दायो दंफैयो आङो रामधनजिखारि माबालाय खनसाय दं बिदिनो माने कालसार श' जादों बेखौनो नायनो फैदों आंबो देखायलांबाय थानि र' मा जायो मोसाबाय दं नै इसोर मिसिं जाथि मोसाबाय दं जनायावसो होनदोंमोन माथो ओमफ्राय बिदिल' मोसाबाय थागोन केसेटजोंल' मोसागोन नामा नै दा हाखौ दिहुनबाय दैहुनिफ्राय गामिनिफ्राय हाबार लाबोनायखौ लखबबाय बोनथुमना लांसिगोन दा deh cabai
भारत माता की जय भारत माता की जय ধন্যবাদ এতিয়া আমাৰ এই কাৰ্য